बेखौ नुनानै जों BPF आव जगदान होनाय जादों आरो। आच्छा दा नोंथांमोनखौ सोरबाफोर BPF नि मानसिफ्रा बुरखायनानै लाबोनाय जादों नामा? बुरखायाखै, रावबो बुरखायाखै जों गोसो जानानै फैदो जोङो। आच्छा वेलकाम बेक टू माय इउटुब चेनेल। दा दिनै जोंहा दंफैयो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिमा BPF ब्लक अफिसावहाय। दा गोबांथार बेबायदिनो बिजिनि आनन्द आलावरि प्राइमारिनिफ्राय बेवहाय साबैसे फैदों फंबाय? जों 10 जन फैदों ना? दा नैबे जोंनि सरकार गैयि खुंथाय BPF हानजायावहाय बिथांमोना जयेन लाफैदों। दा दिनै आङो बिथांमोननिफ्राय गुबैयै मिथिनानै लागोन जे बिथांमोना मा जाहोननि बे सरकार गैयि खुंथायावहाय बिथांमोना हाबफैनायखौहाय आङो अब्ला फै जोङो मिथिनानै लानि। नोंथांमोना जे बे जोंनि निसिमा खयला मैला ब्लक अफिसावहाय दिनैहाय जयनिं जाफैबाय, नोंथांमोना मा पार्टियावहाय दङमोन आरो मा गामिनि नोंथांमोना बेखौ फंनैसो फोरमायनो हागोन? गिबियावनो आंनि सिनायथिखौ आं बुंना लानोसै। जायगाया जाबाय जोंना बिजिनि चिरां आनन्द बाजार 1 नं. अग्रंनिफ्राय फैदो जोङो। जों सिगां UPPL आव दङमोन, 3-4 बोसोरसो दङमोन जोङो। मानो होनबा इसोरनि मावनाय दांनायफोरखौ जों बांद्राय साबजानाय मोनाखै। फारसेथिं नै हारिखौ नायोबाथाय बिसोर थाफालांबाय थायोबाथाय हारिया फारसेथिं गोदोलांगासिनो लामायाव दङ। मानो होनबा BJP जों UPPL जों गोरोबलायनानै मावगासिनो। दा BJP आवथ' गुबुन हारिनि गोजासो दङ। नुनो मोनबाय जा हिमन्त बिश्व शर्माया जिबायदि खामानि मावगासिनो, बर'फोरखौ जिबायदि थगायगासिनो, माने बेखौ नुनानै जों BPF आव जगदान होनाय जादों आरो। आच्छा दा नोंथांमोनखौ सोरबाफोर BPF नि मानसिफ्रा बुरखायनानै लाबोनाय जादों नामा? बुरखायाखै, रावबो बुरखायाखै जों गोसो जानानै फैदो जोङो। आच्छा गावबा बिनि सिगाङावहाय नोंथांमोना UPPL बा BJP आवहाय गोरोबनानै दङमोन ना? दङमोन जोङो। आच्छा ओमफ्राय दा नोंसोरो साबैसेसिम बेवहाय जगदान होफैनाय जादों? दा जोङो गासै 10 जन। आच्छा 10 जन ना? दा खोनानो मोनदों आरो माखासेया सफैबावनो हायाखै? हायाखै, माबा मोनसे गामियाव एसे फुजा थानायनि थाखाय फैनो हायासै माने। आच्छा गोजोननाय थाबाय ब्रादारमोननिसिम बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय। थेंक इउ। हाग्रामा सरकारखौनो लाबोफिननि, BTC ओनसोलखौ रैखाथि होनि, हाग्रामा सरकारखौनो लाबोफिननि। जिंदाबाद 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 BPF जिंदाबाद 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 खाम्बा बरगयारी जिंदाबाद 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 खाम्बा बरगयारी जिंदाबाद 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 जेम्स बसुमतारी जिंदाबाद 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 जेम्स बसुमतारी जिंदाबाद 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 हाग्रामा महिलारी जिंदाबाद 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 हाग्रामा महिलारी जिंदाबाद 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 BPF जिंदाबाद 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 BPF जिंदाबाद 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 BPF long live long live long live BPF long live long live long live जय BPF ने जय जय BPF ने जय फंनैसो एनसेल सारा बिमुंथि लाखिनो आं खावलायो। जोंनि ब्लकनि निसिमा ब्लकनि आफादगिरि लोगोसे इलेक्सन स्टेरिं कमिटिनि आफादगिरि